खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसामनि गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार महरै शिबांगी सन'वाला जानो हादों होननाय बाथ्राया नंखाय। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि दाङरिनि शिबांगी सन'वाला नागपुरनि नेशनेल फायार सार्भिस कलेज NFSC निफ्रायसो BTECआव गिबिसिन आइजो, नाथाय फायार इन्जिनियारनि आसामनि गिबिसिन फायार इन्जिनियार जानो हानाय आइजो नङा। बाथ्राखौ बुंदों पद्मा मुसाहारिया। मख'जाथावदि शिबांगी सन'वालनि सिगांनो इं 2023 मायथाइयाव इन्स्टिट्यूट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्स इन्दौर तामिनबा मध्य प्रदेशनिफ्राय बेचेलर अफ टेक्न'ल'जि फायार टेक्न'ल'जि एन्ड सेफ्टि इन्जिनियारिंआव डिग्री मोननो हानानै अइल इन्डिया लिमिटेडआव सेनियर फायार इन्जिनियार साख्रि मोननो हादों। चिरां जिल्लानि बेंटल गेटनि पद्मा मुसाहारिया, नाथाय बिथाङा गोरोन्थि फोसावनायखौ लानानै खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों। राकेश ब्रह्मखौ ओंखामाव मुलि होनानै बुथारनाय अजदनि सायाव फिनजाथाय होफिनदों बिसि साइनिपाल ब्रह्मआ। साइनिपालआ फोरमायथिनाय बायदिब्ला गावखौ फासायदों। आं माब्लाबाबो बेबादि हाबा मावाखै। आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ बेबादि खालामदों। आं गथ' सानैखौ लानानै मा खालामनो जादों? आंखौ फिसायनि गोथै देहा खाथियावनो आंखौ बुदों होननानै बेफोरबादि अजद खालामदों। बे बाथ्राखौ बुंदों बिसि साइनिपालआ, नाथाय बेसेबां सैथो? बेराफारसेथिं राकेश ब्रह्मनि आंगो बिमाया साइनिपाल ब्रह्मआनो बिस लागायनानै बुथारदों होनना अजद खालामदों। दायो बुथारनाय अजदआव साइनिपालखौ पुलिस बिफाना एरेस्ट खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझारनि सेरफांगुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे फरायसुलिनि जिउ खहा। ट्राकनि सौग्रावनायाव सासे फरायसुलिनि जिउ खहा जानाय जाथाया ओनसोलाव दुखुनि थासारि लाबोदों। थैनाय फरायसुलिनि मुङा दिया ब्रह्म। बेराफारसेथिं आरोबाव दीपान्जलि मुंनि गुबुन सासे फरायसुलिया गोब्राब थासारियाव दं। स्कुटिजों जयै थांबाय थानाय समावनो गंसे ट्राकआ होख्रेमलाङो। गोबारै खारनाय ट्राकआ होख्रेमनानै गालाङो होनना फोरमायथिदों। दतमानि बरसिजरानिफ्राय सेरफांगुरिनि रामफल बिल सुइस गेटआव बेरायनानै न'आव फैफिननाय समाव बे दुखुनांथाव जाथाया जायो होनना मिथिनो मोनदों। सानैबो दतमा इउएन एकाडेमि फरायसालिनि फरायसुलिमोन। गुवाहाटी नोगोरमानि लालमाटियाव थानाय महेन्द्र श'रुमाव सिखाव खालामग्राफोरखौ बशिष्ट पुलिसा हमनो हाबाय। श'रुमनिफ्राय सिखावफ्रा CCTV, AC पाइप्स, इलेक्ट्रिकेल तार बायदि बायदि गुबुन गुबुन मुवा बेसाद खावनानै लांदोंमोन। हमजानाय सिखावफोरा फारियै हाटिगावनि मृदुल आली, त्रिपुरा रडनि शंकर पाठक, मेघालयनि रिबयनि जसमिनारा बेगम। बिसोरनिफ्राय गुबुन गुबुन खावनाय मुवा बेसादफोरखौबो पुलिसा जब्द खालामदों। बर'नि फिसा रितिका मुसाहारिया स्पर्ट्स महोत्सव 2026 आव थाखो 11 बिगियान आयदानि बेलायाव सेथि मासियाव जायगा आवग्रिनो हादों। क'क्राझार जिल्लानि थागिबि आरो दा रियेलिटी पाब्लिक स्कुल क'क्राझारनि 11 थाखोनि फरायसुलि रितिका मुसाहारिया दा इउनाइटेड काउन्सिल अफ मार्टियेल आर्ट्स, योगा एन्ड फल स्पर्ट्स फेडारेशनजों खुंजानाय स्पर्ट्स महोत्सव 2026 आव थाखो 11 नि बेलायाव सेथि मासियाव जायगा आवग्रिनो हादों। बे बादायलायनाया सोनाब बेंगलनि सिलिगुरियाव खुंफुंजादोंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ एबा बयबो मिथिगौदि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय, हारिनि रैखाथिनि थाखाय सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय, बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं। नाथाय बिथांखौ उदां लाबोनांगौनि थाखाय आथिखालनि दैदेनगिरिफ्रा जेबो गोसो होयैखौ नुनो मोन्दों एबा जेबो गारां दिखाङैखौ नुनो मोन्दों। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा माब्ला जेलनिफ्राय उदां जागोन? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि थारिखआ फिन आरोबाव फोसावजानो गोनाङा फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमा बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDBफोर केडारफोरनि नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब
बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थागासिनो दं। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? आसा खालामो थाबैनो बिथांनि हियारिंआ जागोन आरो मोजां फिथाइ थायगोन आरो बिथाङा जोंनि एबा बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरिफोर राजखान्थिगिरिफोरा आथिखालाव मानो जेबो गारां बुङाखै एबा मानो जेबो गारां दिखाङाखै? सोरखारनि फारसे मानो जेबो बाथ्रा बुङाखै? उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा मानो बुङाखै? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां।
बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।